जतनो साइमन बिजनेस खायने हिंखांखेनो रां नाङो हनै बाट बाहाय इंनाय किसा रां इनभेस्ट खायमा बायनो नों बिजनेस स्टार्टअप खायमानाय जात नों बाय आइडिया शेयर खायखांखे वाव पर बिजनेस खायनि रां किसा बाय यस रां इनभेस्ट खायावैनो दिनै हायजरावो बिजनेस स्टार्टअप खायमान दङो नायदि जों आगे जरारावो ऑनलाइन दिनै हायरो क्लास चलेनाय रहि जों वान सगैदोंमोन नो वान सगैमान या फिया दिनै हायो नायदि जों ऑनलाइन छि क्लास खायो मा दंला हा बाके दुनिया चेंज जों दंखा दुनिया बदल रहा है सेम थिंग आगे वो जों बिजनेस खायनि बाङै रां नाङै फायो फिया दिनै हायो खेनो जों बिजनेस स्टार्टअप खायनि बाङै रां नांया ओङै थांला हा ऑनलाइन जमाना आ गया है मेरा दोस्त गे भाईती खेनो बस कां जरा रो खेनो तमारो चेंज ओं थांनाय ता वान सगै नायदि हानि बांनो जों एडवांस तंगानि नाङै तङो ओके गिस सुजासिनि मोदाव थांलाय फैसिना नायदि दिनै हायरो गोबां मा कम्पानि दङो बरंनि प्रडाक्ट नो सेल्स खायनि बाङै कताल आइडिया कारेवै ऑनलाइन खायवै दङो नायनि रिताबक जों गुगल पे फांखा बा पेटीएम फांखा बरं नायदि बर जोंनो बाके चान्स रयतं जों जदि बरनि एप्स नो यूज खायवै जों सिनि दल बायर नो शेयर खायवै जे शेयर खायजने बो डाउनलोड खायवै आईडी सना खांखे सिनि वॉलेट रो रां हाफायवै के बहायति खेनो वान सवै नायदि बाके सिस्टम सनाय तमख्या कता बनो बुसिना लेना नायदि बहाय खेनो गोबां मानो दङो कम्पानि दङो यां कास्टमार कनै कसारो बर खरकसा प्रमोट खायनै नाङै दङो ओ प्रमोट खायनैनो खेनो जेफानो जों होय मानो ब्रोकार फा होय मानो एजेन्ट फा होय मानो ना डिस्ट्रीब्यूटर फा होय मानो जेफानो होय मानो गे वान सवै नायदि कम्पानि ताबो बन प्रोडक्ट नो सेल्स खायनो कस्टमर नो कनै कसारो प्रमोट खायनै उमा बाय कनै कसारो प्रॉफिट आजेमावो रां नांया रां इनभेस्ट खायावैनो ओनली प्रोडक्ट नो तै प्रमोट खायमा बायनो सेल्स खायवै रां आजै मानो यस अमा हायखेनो के तिने हायो जों ऑनलाइन नायखांखेनो बाके खायलायने ऑनलाइन सिमिले अमा हायजात सिस्टम नायहांखेनो दुइटा मानै दङो के दुइटा मानैनो न होस एफिलिएट मार्केटिंग डिजिटल मार्केटिंग कानिनो नि डिजिटल न हायफानो जों आरो सालायफिनाय इखेनो ताबो ओ एफिलिएट मार्केटिंग बनो ताबो किसा बुजि होइनायलायनाय नारि एफिलिएट खेनो बाहायबो ताबो निनि खुद नों प्रोडक्ट नाबो सेल्स खायमावो ना बैनि प्रोडक्ट नबो सेल्स खायमावो पिया पिलास कांखेनो जों बैनि प्रोडक्ट नो बुजिनायलायग्रासनाय ताबो गोबां मानो ताबो ऑनलाइन कोर्स खायबै दंबो ताबो भिडियो बागे कॉन्फिडेंस कक सानाय बहायनो बै ताबो तिनि हायबो कोर्स नाय दङो ताबो वेबसाइट बाकी वेबसाइट डिजाइन खायनाय बाकी न ऑनलाइन बा मनिने गूगल सिमी बाकी रां आजेनाय बा फेसबुक बाकी मार्केटिंग खायनाय बा व्हाट्सएप मार्केटिंग बाकी खायनाय गोबां माने इमेल मार्केटिंग एसएमएस मार्केटिंग गोबां मानो बाहायखेनो बै कोर्स नावै सेल्स खायबै दङो गनो उ जे कोर्स नानाय र बरनि प्रोडक्ट नो सेल्स खायनो नाङै दङो गनो सेल्स खायनि बाङै ताबो उ जे कोर्स नानाय बो बायजों कक सालायबै डिल खाय मानो बायके माले जे कोर्स नाजाक दङो उ कोर्स नि नाव फंबाय जों पैलास गाव कक सालायग्रासिनाय आंनि कोर्स न आं खुदनो पैलास गाव नावै बुजियै नायग्रानाय बनि परेव खेनो निनि कोर्स न आं जाजाकला हांखे आनि दलना आं रेफार खायखांखे नों आनो आसा परसेंटेज कमिशन मारो नाय अमायके जों बबाय डिल खायलायबै मानो ओले दिस इज ए कोर्स नानाय अमायके सिस्टम सनाजाक दङो बरनो कोर्स नो प्रमोट खायबै जदि जों सेल्स खायमा खांखेनो परसेंटेज मावो जें माने 50% 70% 40% 30% जें माने जों बायकेनो कोर्स नो जों प्रमोट खायबै जों सेल्स खायबै रां आजै मानो जिने रां नो जों इनभेस्ट खायावैनो बुसुक सावया दे के कायसे केनो ताबो ते कायसे केनो जों वेबसाइट डिजाइन खायवै जेनि एक्सपीरियंस नॉलेज तमने बनो नु कोर्स नावै नों खुद मालिक केनो नो सेल्स खायफिमावो बहायकेबो खायै मानो गोबावनो नों जाजाकुंनाय नों
खरकसानि प्रडाक्ट तंमोना प्रमोट खायबै सेल्स खायबै रां आजेमानो साजाकुंनाय ना निजेनि खुद कोर्स नावैनो सेल्स खायमानो साजाकुंनाय बनिनि थानायाव सयस दङ निनि इच्छा बाट आं कायसे रिकमेन्ड खायनि मोसौ पहिलास गांखेनो जों बर'नो कोर्सनो बाके सेल्स खायना बनो जों पहिलास गां सोलोंखांखेनो जाखौगो तानि हमला सिनि थानायावबो कोर्स नानै थांगा सिनि थानो एक्सपीरियंस नांगो केवल ओ एक्सपीरियंस नानि बाङैनो ओ मानैनो सिगां खायखे जाखौगो गोबोनि बाङैनो अर वान सवैनायदि बाहाय दं तिनि हायो अपॉर्चुनिटी जों ओनली प्रमोट खायम बायसि जों अमायखेनो ऑनलाइन और डिजिटल वाला जों रां आजेवै मानो गताबक जों प्रमोट खायनि सोरंगानि नांगै दं हा बाखेनो प्रमोट खाय सेल्स खायने बेलाय नांगै दं हा जों ताबक गोबोनि बाङैनो आंनो लामा आंनो साने मोसुगो जे कोर्स नावै सोरंगानि बाङै ओ दुइटा कोर्स दङ कायसेखेनो निजे भिडिअ थ्रु सनावै बाखेनो कॉन्फिडेंस फायै बर'नि कोर्स नाव जों प्रमोट खायमाना बाहायनो फास्ट सोरंमावो ते कायसेखेनो बाखेनो वेबसाइट डिजाइन खायना बनो सोरंमावो केउ कायनिनो कोर्स नो जों स्टेप बाय स्टेप जों नायलेग्रा सिना ओंखेनो फास्ट ओंखेनो जों बाखेबो जों प्रमोट खायबै जों सेल्स खायनाय कोर्स न मनो जों नायलेग्रा सिनाय नुगुइ मान तंना पुछुतम हामबर देनि कोर्स ना जा कोर्स इजिली रोड मैप अमखेन काइसा वर्कशॉप खायने थांग तंग गिबोनि कोर्स रो बेलायनि काम उ कोर्स आंबो नावैनो सोरङै तंग गिबो तिनि हायबो वर्कशॉप खायने थांग तंग माने 23 मे वखेन जों अरो जागाव मानजागै माननाय yes my dear friend जों उ कोर्स मानजागै माननाय ओ कोर्स नि बिसिङावनो जों सिनि साकनो जों आपग्रेड खायो माननाय सिनि जों वान सौ मानि रना दैबो जों लेभेल को सु खायो माननाय के अमो ओनली 1999 रुपीस किने तिनि हायो बरoi दङ आसबाय थाया आं अमनि फिनिशिंआव साना डिस्काउंट बो रoi दङ दैबो गाहाम केनो ग अमनो नों तलक डिटेल नायबै नायदि अर नगुइ मान तंनानो 23 मे बो खायने थां दङ इनखेन अनि बनि डिस्क्रिप्शनाव सुजाक दङ 100% रिफान्ड खायने ओटीके न जदि मोनसे प्रब्लेम ओङै जइन खायमे या अंखा अंखेन नेक्स्ट टाइम ओखेन टिकेट फ्री ने रना जतन अर जागाव सुजागै दङ न तलक खेन अमनो परेबै नायदि गां तलक खेन स्कुल खायबै थाङै दंनाय जिनि किसा सोरंमा बायसि किसा जों इनभेस्ट खायम बायसि जिनि साकसनो बोसों आपग्रेड खायबै माननाय जों जे ड्रीम्स जों जे नुगै दङ जिनि साकसनो जों मुसुगै दङ ओ मुसु माने न आपग्रेड खायनि अचिभमेन्ट खायनि जरा सफायै दङ ओ वर्कशॉप न जों मानजागै yes my dear friend ओ वर्कशॉप न जों मानजागै बोसों मानाय नों अर नुगै दङ तमा न टपिक न तैबो आफ्रोदि न जों सोरंलायनाय ते अमनो सोरङै जों बोसोक बमाहायके चेन्ज जोङै थांनाय आफ्रोनि परेखेनो नों सायमाननाय yes खेनो अमो खेनो ताबो 1999 नि न only yes my dear friend only 99 rupees खेनो माननाय आसु खेनो ताबो रजांनाय नों पायनि थांखां खेनो ते काइसनो ताबो नायबै नायले फिसिनाय ऑनलाइन बिजनेस स्टार्टअप खायने हांखेन ओ कोर्स न बेलायनो जों सोरङानि नाङो तानि हांखेन अमो डिजिटल मार्केटिंग नि बाङै ऑनलाइन ताबो ऑनलाइन जामाना फायबै दङ नोंबो जतनो सायमान ओंखेन अमो कोर्स नि मुंखेन मास्टर इन डिजिटल मार्केटिंग ओंखेन अर जागाव बर्तमान तमा फोरङानि नायबै दं केबोनो नों परेनायदि तलक नो 95% ऑफ अर जागाव नों नुगै मान दङ बनि अर डिटेल्स तमा नों सोंमान Introduction to digital marketing temabu botrong जों offline advertising online advertising जों बेलायनि सिवानि नाव website planning रौने अमना नों तलक खेनो तमा सोंमानाय graphics design for business search engine optimization भाई बो नादि बोसों नांमाने जों online जों खायने थांखां खेनो ओ मानैनो जों रोंखांगे जों online business बो जों खायो मान website क्रिएट खायबै के जों ब्लॉगिंग खायनि तो जों जतन साइमन ब्लॉगिंग बे बोसोबो आजै तो के ब्लॉग मार्केटिंग ब्लॉग डिजाइन खायनि र गूगल एनालाइज खायनि एनालाइज तो नांगो जों जेफोरफोरावनो एनालाइज नांगो जोंनि बिजनेस जों ग्रो खायनि थांखां खेनो के बाहायतिनो गूगल वेब मास्टर दङो जतन तलक खेनो मन नायबै रे तमा बो मान
bese besar advertising dok wow social media marketing bese beng app viewers ng bakhen marketing khainai dok bese sreng kaham mannai only 299 rupees baisi email marketing rok tong content marketing best content baisi jotto no kusuk kawo content marketing khayoni ro mobile marketing khayoni ro e-commerce siwi tong ta Flipkart Amazon bai ken sing website ni through ken product direct ni phalai tong e-commerce khayoni ro pura no sreng manna online reputation management wow reputation busu kaham online money making methods ro affiliate marketing blogging Google AdSense जों जत्तनो साइमान Google AdSense बायसि YouTube रो रां मानै दङ affiliate marketing बो क्लियर किन अर जगा सोरमो मानफिननायखौ के फ्रीलान्स करियर छनामानि दिनै हायो त फ्रीलान्स बसो गोबाङै दं के फ्रीलान्स न तयै जों सोरमो माननायखौ बसो कहाँ बस आसक सोरमो कहाँ मानै दङ बस only बसोबो only 299 rupees बायसि अमा हाइकि जों केरियार न सनामानि बाङै जों सोरमो थामानि जागाव जों सोरङै जों बिजनेस बिल खायनि बाङै जों सोरमोन माननो निनि किसा सुक अर जागा नों रां इनभेस्ट खायबै सोरंमा बायसि निनि केरियार नों सनावै माननाय वान सगै नायदि आसक बायसि नों सोरंमो मा बायसि नों स्टार्टअप खायबै माननाय बसोबो गाहाम ओङै दं I hope नों काम के साइमन खाना उ कोर्स रनो बिसिङो न वान सगै नायसिदि is a opportunity जों बिजनेस खायनि बाङैले रां नांगियानो फिया जों उ स्किल न जों सोलोंमाने पहिलास गांखे नाङो जों प्रमोट खायनि सोलोंया बा खेले जों प्रमोट खायवैले जों सेल्स खायमानायबा हानि बागने पहिलास गां जों प्रमोट खायने जों सोलोंगानि नांग्राव बनो रोंगानि नांग्राव ते जों वेबसाइट डिजाइन जे खायनि रोंया बा खेले जों मार्केटिं खायनायबा के बनो पहिलास गां जों सोलोंगानि नांग्राव जों बनो रोंहां खेले जों रां करै खेनो जों बिजनेस खायमानो फिया पहिलास गां सोलोंनो नांग्राव नों बुजियै मानै दङ हानि बांनो नों बमनो साजाकुनि बाङै बमा हाको नों जे हाजामानो नों उ कोर्स नों पारचेस खायबै तलाव डिस्क्रिप्शन लिंक जाक हाके सोलोंग्रासिदि हाके नों जे रोंमानि परेंखेनो प्लीज जोंनोबो शेयार खायबै सावै खोनारदि बेलायनो हेपि इंनाय बेलायनो निनि बाङै I wish नों बेलायनो गाहाम के निनि फ्यूचर न ब्राइट खायनि बाङै नों याप्रि काम के सनाय बनि बाङो wish you all the best